ए जागायनोसै। आं बांसिनानो लिमारिक खन्थाइ लिरनासो मोजां मोनखायो। दा फेस्ला खन्थाइबो लिरो एखमबा। दा आं लिमारिक खन्थाइ फरायनोसै। से नाम्बार, दिनैनि मुगाया जादों बादायलायनायनि, नाथाय बर'फोरा हमज्लायदों दायना दायनि। गुबुन हारिया अख्रांमायाव दावबायहैबाय, गावनि हारिनि मुंखौ लाखिबाय, नाथाय बर'फोरा दाबोनो गावजों गाव एना एनि। नै नाम्बार, आगैया फिसायखौ लाबाय नायनानै हेनसाम, नाथाय फिसाया गैया जेबो इनकाम। जुलि जानाया जाबाय बोसोरब्रै, फिसाखौबो खांबाय नोगोद साब्रै। सिबाय फिसाफोरा फरायसालियाव मोनजालाङा ओंखाम। थाम नाम्बार, जोंनि लागोनि आदा दैमासा दङ बिहा साथाम फिसा, फिसाफोरखौ दोनहरबाय रुवाथि दाहोना, जौ लोंफैयो लाबोना बिसोरनि माहेना। अब्ला हारियाव माबोरै जोनोम जागोन मोजां फरायसा? ब्रै नाम्बार, हायनाया गोबां सेंग्राजोंनो गुलि गुलि, नाथाय साख्रिआवला सेंग्रा नायफैब्ला बेजोंसो जागोन जुलि। सोरहाबा दङब्ला मारुति कार, बिनो जागोन बिनि डियार। अब्ला बिखौ गोसो थोग्राफोरा बुथुमखादोसै एन्जर मुलि। जोब्बाय, खुलुमबाय।